हेलो फ्रेंड्स, दिनैनि बे भिडिअआ जागोन रान्दिनि मोदै टीजारनि ब्रेकडाउननि सोमोन्दै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। भिडिअखौ शुरु खालामनायनि सिगां नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनआवबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मिथिनो मोनो। रान्दिनि मोदै फिल्मनि टीजारआ जागायो सासे आइजोआ फुजा होनायजों लोगोसे। बे सिनाव नुनो मोनो एक्टरजों एक्ट्रेसजों माबा मोनसे बाथ्रा रायज्लायगासिनो दङ। बेनि उनाव नुनो मोनो पामपुलिजों सासे मानसिजों रायज्लायगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो थाख्लाय सारा सासे आइजोखौ खावलायाव हमनानै दं। बेनि उनाव नुनो मोनो एक्ट्रेसखौ बहाबा थांगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो एक्टरजों एक्ट्रेसजों रोमान्स खालामनाय। बेनि उनाव नुनो मोनो सासे मानसिया सासे मानसिखौ सोबानाय। बे सिनाव नुनो मोनो एक्ट्रेसआ गाबगासिनो दङ। बेनि उनाव नुनो मोनो पामपुलि आरो एक्टरजों माबा रायज्लायगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो मेन्डेलाखौ बिफाङाव गाखोनाय। बे सिनाव नुनो मोनो एक्ट्रेसखौ गावनि फिसाय आरो थाख्लायजों रायज्लायगासिनो दङ। बेनि उनाव नुनो मोनो एक्ट्रेसखौ जबरदस्ति खालामनाय। बे सिनाव नुनो मोनो गुन्डाया एक्ट्रेसखौ होसोगासिनो दङ। बेनि उनाव नुनो मोनो राजिबजों आरो एक्ट्रेसजों माबा रायज्लायगासिनो दङ। बे सिनाव थाख्लाया ओंखाम खुरनानै फैनायाव माबा माबि होनगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो पामपुलि आरो एक्ट्रेसजों गाबलायगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो माखासे गुन्डाफोरा सासे मानसिखौ किडनेप खालामनानै लांनाय। बेनि उनाव नुनो मोनो सानै मानसिफोरा सासे मानसिखौ बुद्रुगासिनो दङ। बे सिनाव नुनो मोनो एक्ट्रेसजों पामपुलिजों सासे मानसिखौ नुनानै गाबगासिनो दङ। रान्दिनि मोदै टीजारआ बेयावनो जोबनायसै। नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो भिडिअआव कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।